दिनै नोंथांजों लोगोसे आङो बुंनो सानदों बिथां रन्जित कुमार बसुमतारी बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम बिथाङा जेरैबायदि हेर' लाइक गावखौनो हेर' बादि साननानै सम खोथा बुङो नाथाय बिथांनि खोथाया खोथाल' जानानै थायो। बिथाङा साख्रिनि बेलायाव बुंदों सानसे समाव इउटिउबाव आं नुनो मोनदों दिनैनिफ्राय दानथामसो आगोलाव बिथाङा बुंदों जे बिटिसिहा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो दं दाबो दं जों बेखौ होगोन 1000टा पस्टखौ अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव गय खान्दिसेबो जायालासे जोङो साख्रि होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। दिनै अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर मासआ जोबनोसै बहा थांखो रन्जित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बिथांनि बुंनाय बाथ्राया दिनै बहा थांखो होनो हाबायना नोंथांमोनहा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड सार्कुलार होनो हाबायना आरो सार्कुलार होआलासेनो माबे साख्रि होनो थांदों बबे माला सार्कुलार होआ एडभार्टाइजमेन्ट माला होआ नोंथाङा माला होनो सानखो नोंथाङा बुंदोंमोन गय खान्दिसेबो जायालासे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जोङो 1000टा खालि बिटिसिनि पस्टआव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होगोन होननानै बुंदोंमोन बहा थांखो नोंथांमोननि बे खोथाफ्राथ' दिनै असार खुनु सार गैया। दिनै नोंथांमोनहा बुङो सान्थि लाबोदों बिटिसिआव सान्थि लाबोदों बिटिआरआव सान्थि जाबाय आगोलाव बिराद असान्थिमोन बिटिआरआव मा सान्थि दं दिनै गावनि मोनखानाय गासिबो पावारखौ फोजोबस्रांनायखाय बर' बा ट्राइबेलनि क्षमताया जोबस्रांजोबनायखाय हारसा जाथिया दिनै मोजां मोननानै बिसोर गोजोनदों सिरि थाथ'दों नाथाय नोंथांनि बिटिसिनि रायजो राजा बर'फ्रा गोजोनदोंना गमामायै दिनै हाजार हाजार एनडिएफबि दिनै सारेन्डार जाबाय अस्त्र गथायबाय बिथांमोननि अबस्थाया दिनै मा बिथांमोनखौ हाथियार गारहोखांनायनि उनाव बिथांमोनखौ थांनानै थानायनि माबा राहा लामा नोंथांमोनहा लानो हादोंना 4 लाख करिया एक्सग्रेसिया नोंसोर माखासेनो होबाय गोबांनो दाबो होनो हायाखै थैनाय न'खरनो नोंसोर 5 लाख करि होनो बे एकर्डआव दङ नोंसोरनि बिटिआर एकर्डआव दिनैसिमबो मानो सासेनोबो थैनाय न'खरनो मानो होनो हायाखै होमबा नोंथांमोननि बे सुक्तिनि दामा बहा थांखो दिनै नोंथांमोनहासो सान्थि जादों इएम पावाराव थानायखाय दिनै रन्जन दैमारि बिथांनि गोसो बिथांनि न'खरनि मानसि बिथांनि केडारफ्रा दिनै बेसेबां माने दुखुआव दं उसुखुथुआव दं आरो नोंसोर होनो सान्थि सान्थि नोंसोरनि बे हारसाफोरखौ गोजोन होनो खालामनाय सुक्तिजों सान्थि जागोन दिनै बे एनडिएफबि केडारफोरा जुदि बिसोरो गावसोरनि दाबि दाबाखौ मोनफुङाबा थांनानै थानायनि राहा मोनफुङाबा रन्जन दैमारिखौ सख'नो हायाबा बिसोर सान्थि थागोन दा कयेकटा दिन बिथांमोनहा नेनानै दं बिथांमोननि गोसो सिङाव दोमो खामनानै दं उसुखुथु जानानै दं सानसे समाव बे दोमो खामनाय अरा थुब्लाव जोंखांगोन बे समाव नोंथांमोनहा जेबो फात्ता मोननाय नङा नायबाय था नेबाय था नोंसोर सान्थि होनदों बे सान्थि जायो नामा आच्छा नोंथांमोन बादि रन्जित बसुमतारी प्रमद बर' राकेश ब्रह्ममोनहा सान्थिनि खोथा बुङो जों सान्थि लाबोबाय बिटिआरआ सान्थि जाबाय हाग्रामा महिलारिनि दिनाव हाजार हाजार मानसि बुथारोमोन होनना बुंबाय मानिबाय जों नोंसोर सान्थि लाबोदों रन्जित बसुमतारीमोन बादि सान्थि लाबोग्राया सान्थिनि बानि होग्रा सान्थिनि बार्ता होग्राया दिनै बिथांनि एनजिअफोरनि सासे सोद्रोमाया सासे बर' सेंग्राखौ मोनानि 10टायाव हान्थुआव सिलाइजों गावनाय गुलिजों गावनानै आघात खालामनाया बे मा सान्थिनि बार्ता दिनै इउटिउबाव मिडियायाव ससियेल मिडियायाव ओंखारबाय बोले 10टायाव ना नायनो थांनायाव सासे बर' सेंग्राखौ हान्थुआव रन्जित बसुमतारी बि फेरेंगानि एनजिअनि मानसिया गावदों माब्रै गावनो हाखो मानसिखौ मोनायाव नुब्लानो गावो नामा आरो बेबायदि गावनायजों सान्थि लाबोनो सानदों नामा दिनै बे निउज मिडियायाव ओंखारनायनि उनावबो जोंहा रन्जित बसुमतारी बिथाङा क्लियारेसन दिनैसिमबो होआखै गावनि मानसिया गावाखैबो बुंनो हायाखै बिथाङा गावजाग्राथ' होनदों सिनायोबो एनजिअनि मानसिया गावदों होनदों दिनै बेखौ निउसाव ओंखारसेयावबो रन्जित बसुमतारीनि नाम बुंसेयावबो दिनै बिथाङा दिनै मानो गावनि मानसिया गावाखै मानो बुंनो हायाखै बुंनो हायैनि खारना मा थारमाने नंगौ रन्जितनि मानसियानो निश्चय गावदों जागोन जुदि गावमारदोंबा बबे सिलाइजों गावखो बे सिलाइया हाथियारा सोरनिमोन गभर्नमेन्टनि हाथियार
ना एनजिअ नि हाथियार एनजिअ बोरै हाथियार मोनखो बेनि गुलिया सोरनिमोन दिनै बिथाङा क्लियारेसन हो रायजोनो आरो बेबादि गुलि गावनाय कालचारखौ दिनै बिथांमोनहा लाबोफिननो सानबाय नामा आरो बेबादि जुदि गुलि गावनाय कालचारा फैफिनोब्ला बेहाय मा बिटिआरआ सान्थि जागोन ना असान्थि जागोन मानि इंगित बिलाइ तारमाने गोहो दंब्ला नोंनाव सिलाइ दंबा 2 नाम्बार सिलाइजोंबाबो नोङो जानला मोनला मानसिखौ गाव बे बोसोनखौ होनाय जादोंना जायाखै नंखायनो आङो रन्जित बसुमतारी बिथांखौ खावलायनो सानो जुदि नोंथांनि एनजिअआ गावमाराखैबा गावमाराखै फोरमान दंब्ला हो होननानै चेलेन्ज खालामनानै नोंथाङा क्लियारेसन हो आरो सिरि थायोब्ला जोङो बयबो सानगोन नोंथांनि एनजिअआनो मावदों गावदों आरो एनजिअआ गावदोंबा गभर्नमेन्टनि सिलाइजों गावदों ना 2 नाम्बार सिलाइजों गावदों बेखौबो क्लियारेसन नोंथाङा हिसाबाव रायजोनो होनांगौ रायजोआ दिनै बयबो लुबैदों बबे सिलाइजों गावखो गभर्नमेन्टनि सिलाइजों गावखो ना पुलिसनि सिलाइजों गावखो ना व्यक्तिगत कालेक्सन खालामनानै लानाय सिलाइजों गावखो दिनै रन्जित बसुमतारीया सासे जनप्रतिनिधि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ होनानै बेनि सायाव क्लेरिफिकेसन होनांगौ खोथा बुङो राकेश ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलारी आरो रबिराम नार्जारिनि दिनाव हाजार हाजार मानसि बुथारनाय जादों बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारीया 2 बोसोराव बिटिसि काउन्सिलाव खेबसेबो नुजायाखै बे हिसाबै देबरगाव समष्टिनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारीखौ समष्टियाव हाबहोनो नाङा आरो हाबहैयोब्ला माने सैमा मावजिखौ हाथर खुबैनाय बादि अन्थाइजों खुबैहरनांगौ बे मा सान्थिनि बानि नामा बेजों सान्थि लाबोनो नागिरदों ना बिटिसिखौ आरोबाव दुनाय अर सावफिननो नागिरदों हिंसानि लामा लाबोहोफिननो नागिरदों नोंथाङा सानदों नामा जे हाग्रामाहा मानसि गैया हाग्रामाखौ दिनै जुदि सैमाखौ खुबैनाय बादि मावजिखौ खुबैनाय बादि अन्थाइ खुबैयोब्ला बिनि उनावहाय रिएक्सना मा जागोन अब्ला नोंथांमोनहा सान्थि लाबोग्रा होनलाय बेबादि माने रायजोफोरखौ बुलाय सोलाय दावराव दावसि गावजों गाव होसोलायनाय बे बोसोनखौ मानो होखो राकेश ब्रह्म फंबाय आंनि बैसोनियाव नों तुलनायाव नों बिराद उन्दैसो राकेश ब्रह्म फंबाय नों सासे दा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबाय नाउ इउ आर ए गभर्नमेन्ट रेसपन्सिबल पार्सन नोंथाङा सासे इएम जानानै बाबु नोङो गोदोनि बे सेंग्रानि गुन्दामी खालामबोनाय बिएलटि खालामबोनानै मानसि बुथारबोनाय कन्ट्राक्ट मावबोनाय बुदला बुदलि खालामबोनाय दादागिरिखौ गारदो नों सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबाय नोंथांनाव दिनै नोंथांनि दासिम जेसेबां खुगायाव गाज्रि आनपार्लियामेन्टारियान वार्डफोर जायफोर ओंखारो बेखौ लागाम हम ब्रेक हो शोभा मोना सासे इएम सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ सासे गभर्नमेन्टनि दायित्व गोनां मन्त्रि पद लानाय मानसिनि खुगायाव बिदि सोरखौबा बुनांगौ सोरखौबा हाथर खुबैनांगौ सोरखौबा सैमा बादि अन्थाइजों खुबैनांगौ बेबादि होननाया दानि बे समाव नोंथाङा सासे इएम जानानै बेबादिखौ बुंनो नाङा शोभा मोना लाजिथावथाव दाथ' जोंथ' लाजिदोंसो बेबादि सासे मानसिखौ मुसलपुरनि रायजोफ्रा माब्रै सायख'हरखो एमसिएलए हिसाबै आरो नोंथाङा बोरै इएमनि पदआव बोरै जिरायखो दा नोंथाङा नोंथांनि जेनाखि पदमर्यादा नोंथांनि पस्टनि जेनाखि मान सन्मान बे मान सन्मानखौ जागासिनो दं नंखायनो नोंथाङा बेबादि आल्टु फाल्टु अगणतान्त्रिक आनपार्लियामेन्टारि वार्ड सोदोब बाहायनायनिफ्राय गोजानाव थानो आं खावलायबाय फंबाय हिसाबै बैसोआव दुइसिन हिसाबै सोलोंनांगौ गोबां दं मोजांखौ सोलों डेम'क्रेटिक वार्ड बाहाय पार्लियामेन्टारि वार्ड बाहाय सासे गुड लिडार जानो नाजा जनसाधारननि मोजां सिबिग्रा भद्र जानो नाजा नोंथाङा लाजिथावथावथार मोनसे समावथ' आंखौ नोंथांमोनहा बुंदोंमोन नोंथांमोननि पर्बजरानि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथाङा खर' गाज्रि जाबाय अमरस ब्रह्मआ नंखायनो आबुल थाबुल बखियो होनदोंमोन नोंथांमोननि बे जाबादि सासे डिस्ट्रिक्ट लेभेलनि लिडारानो बेनि साननै सानथामनि आंखौ बुंनायनि साननै सानथामनि उनावनो सासे बुरि मानसिनि 20,000 मोसौ फाननानै मोननाय थाखाखौ खावनो थांनानै मानो हमनानै बुजाखै बेनो नामा नोंथांमोननि लिडारनि आदर्शआ दा बेफोरखौ नायबाथ' बिराद लाजिथाव बावनानै थांबाय नामा
रेकर्डआथ' दंजोबो लक्ष्मीनाथ ब्रह्मआ गामिनि रायजोजों सासे बुरिनि थाखा खावनायखौ हमनानै बुजानाय दिनै नोंथाङाबो जुदि हाग्रामाखौ बुंनो हायोबा हाग्रामा ग्रुपनि बिपिएफनि मानसियाबो नोंखौ बुंनो हायोना राकेश ब्रह्म हाया जे राकेश ब्रह्मआ जेरावखि थाङा बेखौ होसो होसो हाथर खुबैनांगौ होननानै बुंनो हायो अब्ला बे बर' रायजोनि आबहावाया परिबेसा माबादि जागोन दिनै नोंथांजों लोगोसे आङो बुंनो सानदों बिथां रन्जित कुमार बसुमतारी बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम बिथाङा प्रमद बर' नोंथाङा गोदो इलेक्शन टाइमाव गामि गामि हाबनानै बुंदोंमोन प्रत्येक इलेक्शन केम्पेनाव बुंदोंमोन रायजोफोर नोंथांमोनहा दिनै जेबादि अबस्था हाग्रामा महिलारा नोंथांमोननो साख्रि बाख्रि होनो हायाखिसै आङो एबार देरहानानै फैयोबा न'खर न'खर साख्रि होगोन गासिबो भेन्सार स्कुलखौ आङो गभर्नमेन्ट खालामगोन सोरखारि खालामगोन होनदोंमोन बोरै न'खर न'खर साख्रि होनायाथ' दुरे थाक नोङो 10% बर' रायजोखौ साख्रि होनायसै बेखौबोथ' आङो जेबो पलिसि लानो हायाखै आरो गभर्नमेन्ट भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो जे मास्टारफोरनो जे एसुरेन्स होबोदोंमोन नोंथाङा दिनै बहा थांखो दिनै बहा थांखो दा बे हिसाबैनो आं नोंथांखौ होनदों नोंथाङा बर' रायजोनि गांनाय उखैनाय खौ सुफुंनो हानाय मोनसेबो खामानि मावाखिसै नंखायनो नोङो बरन्स हाग्रामा महिलारिनि दिनाव जानाय बिटिसि सुक्तिनि मोनखानाय दफाफोरखौ पावार एन्ड फांसनफोरखौ नों खोमोरबाय नंखायनो नोङो सासे मोजां पलिटिशियान नङा नोङो सासे गुड एडमिनिस्ट्रेटर नङा नोङो बर' जाथिनि मोजांखौ नोङो साननो हाया नंखायनो नोंथाङा रिजिगनेसन होनानै दलद थानांगौ आरो बिटिआर एकर्डखौ माने केन्सेल खालामनानै गोदानै सोमावसारनानै गोदान एग्रिमेन्ट गोदान एकर्ड खालामफिननांगौ जाय एकर्डआव बर'नि गासिबो निरापत्ता आरो रैखाथि गासिबो एडमिनिस्ट्रेशननि पावार एन्ड फांसना जाहाथे थाफिनो बे जिनिसखौ खालामनांगौ होननानै आं खावलायदों बेखौ आङो नोंथांजों पलिटिकेल राइभाल बा बेबादि थांखि लानानै बुङाखै सासे बर'नि कनसियास सिटिजेन हिसाबै सिनियर सिटिजेन हिसाबै सासे एक्स एबसु वार्कार हिसाबै एक्स एबसु लिडार हिसाबै आङो खावलायदों एबसुनि मिनिंआनो बेनो जाथिनि थैनाय थांनाय मान मर्यादाखौ जों बोरै रैखा खालामनो हायो जों बेबादि सानग्रा हग्रा मावग्राखौसो जोङो एबसु बुङो एबसुनि नाम लानानै बर' जाथिनि खौ अलखदाव खोख्लैनाय बर' जाथिनि पावार एन्ड फांसन फोजोबग्राखौ जोङो एबसु बुङा नंखायनो आंथ' सानो नोंथांनाव एबसुनि नाम लानायनि बिज्लाबसेबो नोंनाव थै गैया थै दङमोनबा नोङो बेबादि सुइसाइडेल बे एकर्डखौ नोंथाङा सहि होनो नाङामोन दिनै प्रमद बर' इउपिपिएल एबसुआ बेफोर बाथ्राखौ दिनै मानो बुजिनो हायाखै क्लजखौ मोजाङै फरायदोंना फरायाखै बिथांमोनहा फरायनानै क्लजनि मिनिं बा स्पिरिटखौ बुजिदोंना बुजियाखै बुजिदोंब्ला दिनै बिथांमोनहा बिनि सायाव बोरै गोजोनखो माबोरै गोजोननो हाखो एथ' दिन आन्दलन खालामबोबाय बर'लेण्ड होननाय बर'लेण्ड डिमान्डनि मिनिंआ मा रायजो माने मा गावखौनो गाव सासन गासिबो खालामजोबनो हानायनि जेनाखि गोहो बेखौ लुबैनायमोन दिनै बर'लेण्ड बिगाफ्रा बिटिसिआ मोनसे सेमि बर'लेण्ड बादि जाखानायखौ बेहाय थाखानाय पावारखौ खोमाजोबनाय जे एकर्ड खालामबाय बुजिनानै खालामखो ना बुजियालासिनो खालामखो फरायनानै खालामखो ना फरायालासिनो खालामखो होमब्ला बे बिटिआर एकर्डआव मा भाइटालिटि दं बेवहाय मा भेलु दं सिङाव हाबनानै नायबाथ' जोंथ' नुदों बेवहाय जेबो गैया नोङो माखासे डेभेलपमेन्टेल स्किमफोर दङ मेडिकेल कलेज बा नार्स कलेज बा माबा इन्जिनियारिं कलेज बा बहाबा माबा इन्स्टिटिउसन बानायनाय बेफोर दङ बे थाथों बे गिदिर बाथ्रा नङा किन्तु मेइन जिनिसा जानांगौमोन जे बिटिसिनि ट्राइबेल मानसिफ्रा बर' मानसिफ्रा सासन खालामनायनि जे माबा दंमोन पावार दंमोन बे पावारखौ मानो थेर बेथेर खालामखो मानो खोमाखै आरो बेबादि एकर्डखौ बोरै सहि होनो हायो माबोरै लाबोखै दिनै बिटिआर एकर्ड जोंना नामानो बिराद गिदिरखा होननानै लायो मा फाग्ला भाषा बिलाय मा फाग्ला राव बे बिटिआर होननाया बिराद गिदिर सोदोब नामा काउन्सिलनि जायगायाव नोंसोर आर लाबोदों बिटिएडि खौसो बिटिआर होनदों
एरियाखौसो बिटिएडिनि जेसेबां डिस्ट्रिक्टफोर दं हा दं एरिया दं गामि दं बेखौ बिटिआर होनदों रिजियन होनदों नामाव जेबो भेलु गैया बिनि सिङावनि जेनाखि पावार एन्ड फांसन बेसो जिनिसमोन दा दिनै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ बिटिआर एकर्डआ जेथुके धंस खालामबाय दा बियो बर' जाथिनि मोनसे रोखोमनि जोबस्रांनाय मोनखानाय जिनिसफोरखौ गासिबो जों दिनै खोमानानै लानाय लामायाव फैबाय दिनै बिटिआर एकर्डआ गासिखौबो धंस खालामबाय साब्रैसोआ अना बर' जागोन आरो माखासेयासो सयजनसोआल' पाँचजनसोआल' बर' मानसि जागोन ट्राइबेलनि बिथोराव आदार कास्टफ्रा बेखौ दखल खालामगोन बिटिसि 5.9 आव दङ बिटिसि अथरिटिहा गावनो गासिबो डेभेलपमेन्ट स्किमनि खामानिफोरखौ प्लेनफोरखौ गावनो सेंसन होनो सेलेक्सन खालामनो आरो इमप्लिमेन्ट खालामनो पावार दंमोन नाथाय बिटिआरआव बे पावारखौबो होनाय जायाखै बेनिफ्रायनो जों नुनो मोनो बिटिआरआ ओरैबायदि मोनसे एकर्ड जे बिटिसिआव थाखानाय गासिबो पावार एन्ड फांसनफोरखौ ट्राइबेलनि पावार ट्राइबेल सेल्फ अट'न'मिनि जेनाखि पावार दंमोन फांसन दंमोन बेखौ धंस खालामदों बिटिसि एकर्डआव एडमिनिस्ट्रेटिभ ब्युरोक्रेटिक सेटआप दंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि हेडिंआव प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्डाराव गोबां सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि डेपुटि सेक्रेटारि आन्डार सेक्रेटारि बिथांमोनहा बे ब्युरोक्रेट्सनि खामानिखौ मावोमोन मानो होननानै बुङोबा लेजिस्लेटिभ काउन्सिल दङ बिटिसिआव बड'लेण्ड लेजिस्लेटिभ काउन्सिल दा बे जेरै आसाम स्टेटआव एसेम्ब्लि दङ स्टेट एसेम्ब्लि बे स्टेट एसेम्ब्लिनि आन्डाराव आसाम स्टेट सेक्रेटारियेट जेरै दङ जायखौ चिफ सेक्रेटारिया खामानि दैदेनगिरि हिसाबै दैदेनो थिग बिटिसिआबो मोनसे मिनि स्टेट बादि बेवहाय सेक्रेटारियेट कमप्लेक्स दंमोन आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिनि गाहायमोन आरो बे प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो गासिबो एडमिनिस्ट्रेटिभ जेनाखि अफिसियेल खामानि बेखौ मावजोबोमोन नाथाय हिंसाखुरिया दानि आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनि ट्राइबेलफोरनि बे मिनि स्टेट टाइपनि बिटिसिनि 6 सिडुलनि अट'नमास काउन्सिलखौ धंस खालामनो थाखाय मा खालामदों जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव बिथांमोननि माबा मथे मा होनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव सीईओ दंखायो सीईओ खौ एपइन्टमेन्ट होनायनि बेवहाय क्ल'जआव दङ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जुदियोबा क्ल'जआव लिरदों इकुइभेलेन्ट नट बिल' द रेंक अफ प्रिन्सिपाल सेक्रेटारि होननाय लिरदों नाथाय प्रेक्टिकेलाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा प्रिन्सिपालनि खुनु रुजुजाथाव बा समान रेंकनि नङा बे सीईओआ बेखौ आसाम दानि बिटिआर एकर्डआव होनाय लोगो लोगो जोंनि बिटिसिनि पावारा जे बिराद खमायबाय 6 सिडुल अट'नमास सेल्फ गभर्नेन्स गभर्नमेन्टनिफ्राय बे जे पन्चायती राजनि सिम्पोल पन्चायतनि काउन्सिल जाबाय बे जिनिसखौ फोरमान होआमोन जे प्रमद बर' बिथां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौ आं मानो 31 डिसेम्बराव रिजिगनेसन होनो आं मानो दाबि खालामा बेनि गोबांथार जाहोन दङ दिनै बे जाहोनफोरखौबो आङो एसे कम्पारेटिभ स्टाडि बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डआव मा दं बे सोमोन्दै आङो रायजोनो एसे नलेजाव होनो सानदों 2003 नि बिटिसि एकर्डनि दारै 6 सिडुलाव जेसेबां पावार एन्ड फांसन होदोंमोन बे पावार एन्ड फांसनफोरखौ 2020 नि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर जेनाखि पिस एकर्ड बे पिस एकर्डआव गासिखौबो न'वेर खालामदों डेस्ट्रय खालामदों गैया खालामदों जायनि फलाव दिनै बिटिआर सरकारनि सीएम प्रमद बर'नि आखायाव जेबो पावार गैया बिथाङा नाम मात्र टिटुलार चिफ सीएम जानानै दङ 2020 नि 27 जानुवारियाव जानाय बिटिसि पिस एकर्डआ बर' हारिखौ फाननानै जानाय एबा बर'नि गासिबो पावार एन्ड फांसनखौ जोबस्रांहोदों दा बे हिसाबै जोङो बे बिटिआर एकर्ड 2020 खौ खुनु पद्दायै जों गनायनानै बर' जाथिया लानो हाया जाय इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनै बे एकर्डखौ स्टाडि खालामदों आं सानो बिथांमोनहा गासिबो बे एकर्डनि प्रति खुनु रेसपेक्ट एबा बेखौ गनायनांगौ होननानै बिथांमोनहा निश्चय बुंनाय नङा आरो जुदि जाय बिथांमोनहा इन्टेलेक्सुवेलबाबो पावारनि मानसिफोरखौ रेसपेक्ट होनानै प्रमद बर'खौ सापर्ट होआब्ला व्यक्तिगत स्वार्थआ पुरन जानाय नङा
होननानै जायफोर सानो निश्चय बिथांमोनहा हयथ' बे एकर्डनि जेनाखि उइकनेस दुर्बल बेवहाय जेबो गैया खंख्ला बे बाथ्राखौ निश्चय बुंनाय नङा। बिटिसि 2003 जेनाखि एकर्ड जादोंमोन बिएलटि आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गेजेराव बेवहाय 6 शेड्यूलनि आधाराव ट्राइबेल सेल्फ गभर्नेंस मोनसे अटोनमी होनाय जादोंमोन। बे अटोनमीयावहाय गोबां पावारफोर दंमोन, जेरै गासिबो बिटिसिनि डेभेलपमेन्टेल खामानिनि स्किमफोरखौ बिटिसि जेनाखि काउन्सिल एक्जिकिउटिभ काउन्सिल बिथांमोनहानो गासिबो सेंसन खालामनाय एप्रुभ होनाय खामानिखौ आरो इमप्लिमेन्ट खालामनायखौ मावनो हायोमोन। थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टफोरखौ होनो हायोमोन। नाथाय बिटिआरआव बे जिनिसा गैया। बिटिआरआव थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड एपइन्टमेन्ट होनायबो गैया आरो बिटिआर काउन्सिला जे माने गावहानो स्किम सेंसन होनो हानाय बेनिबो मोनसेबो बेवहाय बुंथिनाय एबा एकर्डआव क्लसाव लिरनाय गैया। नमस्कार। दिनै मीडिया पार्सनफोरखौ आङो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय आङो बर्तमान हालोदाव दासान्दि जाबाय थानाय गोबां मीडिया लेभेलाव ससियेल मीडियायाव ओंखारनाय बाथ्राफोरखौ लानानै आरो आगोलनि दान मोननै मोनथामनि आगोल ओंखारनाय ससियेल मीडियानि बाथ्राफोरखौ लानानै दिनै माखासे बुंनांगौ बाथ्रा दं आं सानदों आरो बे हिसाबै बेखौ बुंनो थाखाय आङो दिनैनि बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों। थांनाय दानथामनि आगोल आङो बिथां प्रमद बर' दानि बिटिसिनि CEM प्रमद बर' बिथांखौ 31 डिसेम्बरनि गेजेराव बिटिसिनि 2003 आव मोनखानाय गासिबो ट्राइबेलनि 6 शेड्यूलनि पावर एंड फांक्शनखौ लाबोफिननानै बिटिसि एबा बिटिआरखौ सासन खालामनो हायाब्ला 31 डिसेम्बरनि गेजेराव रिजिगनेशन होनांगौ होननानै सासे सिनियर सिटिजेन आरो एक्स एबसु वार्कार लिडार हिसाबै आङो दाबि होदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै मास मोनथाम जानानै दानथाम जानानै थांबाय, डिसेम्बर मासआ गेजेर नांनानै बारबाय, अब्लाबो बिथां प्रमद बर'खौ जायनाखि बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्टनि 16टा साबजेक्टखौ बिथाङा डिसिनो जे हस्तान्तर खालामदों ट्रेन्सफार खालामदों बेखौ लाबोफिननायनि जेबो राहा लामा लानाय आं बिथांखौ नुवाखै आरो बिथांमोनहा बिटिसिनि 6 शेड्यूलनि पावर मथे गासिबो स्किम प्लेन डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिसनि स्किमफोरखौ गावसोरनो सेंसन खालामनानै होनो हानाय बे पावारखौ बिथांमोनखौ लाबोफिननाय जों नुनो मोनाखै आरो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनायनि जेनाखि बिटिसि 2003 आव दंमोन बेखौबो लाबोफिननाय नुवाखै। बेनिखायनो आं दिनै बुंनो सानदों, दिनै 31 डिसेम्बरा फैगासिनो दं, बे हिसाबै प्रमद बर' बिथाङा रायजोनि स्वार्थखौ नायनानै गावनि बे नाम मात्र CEM जानानै थानाय बे बिबानखौ एंगारनांगौ आरो बिटिआर सुक्तिखौ डिनाउन्स खालामनानै बे सुक्तिया जेबो खामानि गैया बेखौ डिनाउन्स खालामनांगौ, बेखौ केन्सेल खालामनांगौ, गोदानै दरकारब्ला जोङो एसे सोमावसारफिननानै गोदान एग्रिमेन्ट खालामनांगौ, जाय एग्रिमेन्टआव जोंहा बर' एबा ट्राइबेलनि गासिबो पावर एन्ड फांक्शना थागोन आरो 40टानि जायगायाव 50टासो डिपार्टमेन्ट बा साबजेक्टखौ जोङो आसाम सरकारनिफ्राय बिनानै लानांगोन, अब्लासो जों बर' रायजो राजाया गोजोननो हागोन। बेखौबो नायनानै आङो होनो जे दानि बुंनो थाङोब्ला UPPL पलिटिकेल पार्टिनि सायाव आंहा बिदि एसेबां सुथ्रु गैयामोन, नाथाय आं बुंनो लुबैयो जे दानि बिटिआरनि जे काउन्सिलनि EM माखासेनि खोथा बाथ्रा बिथांमोनहा गोबां सोलोंनांगौ दङ, गोबां गाज्रि बाथ्रा बिथांमोनहा बुङो आरो बिसोरहा गोबां एक्सपिरियेन्सनि अभाब आरो बिथांमोनहा गोबां आयेन कानुन नियमनि खोथा देश सासननि खोथाखौ बिथांमोनहा निश्चय मिथिया आरो बे हिसाबै बिथांमोनहा आं सानदों जुदि रोङाबा रोङा आयेन कानुनखौ मिथियाबा पावर एन्ड फांक्शनखौ मिथियाबा सासे EMनि रला माबादि जानांगौ, सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि रला माबादि जानांगौ बेफोरखौ जुदि मिथियाबा थाखा फैसाखौ स्टेटनिफ्राय बोरै लाबोनांगौ, सेन्ट्रेलनिफ्राय बोरै लाबोनांगौ, बेखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनांगौ। दिनै बिटिसि सेक्रेटारियेटखौ गोदो हाग्रामानि दिनाव ग्रोम ग्रोममोन, दा कमप्लिट नोङो EMफ्रा खामानिनो गैला नालाय
EM फोरनि चेम्बारा दिनै बेमा खाजोब्बाय दिनै टेबोलफ्रा बेमा खाजोब्बाय अफिसारखौ दिनै सासे गाबोन सासे गुबुनाव हरजोब्बाय तारमाने टटेलि BTC-नि आगोलनि जेनाखि सिस्टेममोन बे सिस्टेमा दिनै पेरालाइज जाबाय बाहाय BTC सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि जेबो गोनांथि गैला अर्थात टटेलि BTC-आ मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ अथरिटिमोन बे जिनिसखौ टटेलि नोंथांमोनहा डेस्ट्रय खालामबाय दिनै BTC-आव जेनाखि लेजिस्लेटिभ काउन्सिल दंमोन नोंथांमोननि काउन्सिल जिरायनायनिबो जेबो नियम कानुन बा रुटिन नोंसिनाव गैला बे हिसाबै जेनाखि बर'लेण्ड जेनाखि लेजिस्लेटिभ एसेम्बलि दंमोन बेनि बिल्डिंआबो दिनै हयथ' निश्चय माराम खाजोबसिगोन नोंथांमोनहा टटेलि BTC-आ जे मोनसे मिनि स्टेट स्टाइलाव फैखाबायमोन बेखौ प्रमोशनसो खालामनांगौमोन हय मिनि स्टेटआव प्रमोशन खालामनांगौमोन बिनि डिपार्टमेन्टखौ बांहोनांगौमोन बिनि पावार एन्ड फांसनखौ बांहोनांगौमोन नोंथांमोनहा गासिखौबो धंस खालामजोब्बाय बेनिखायनो आङो दिनै खावलायगोन नोंथांमोनहा जाथिनि लिडार होननानै गाव गावखौ बुंनानै लानायनिफ्राय नोंसोरो जातिखौ फोजोबस्रांग्रा लिडार होननानैसो आङो दिनै बुंनो लुबैगोन दिनै प्रमद बर' बिथाङा आं बुंनो लुबैयो बिथाङा हाग्रामाखौ खुब जाख्ल'ग्रा बुङो मोजां जादों जाख्ल'नायखौ जाख्ल'ग्रा बुंखानांगोन हाग्रामा महिलारिया जाख्ल'नानै दिनै देरबाय नोंथाङाथ' जाख्ल'आखै नोंथाङा घुसबो जाया ओरैनो खामानि मावो नोंथाङालाय बोरैथो देरखो थांनाय नोंथांनि BTC इलेक्शनाव जेनाखि नोङो स्थाबर अस्थाबरनि सम्पति जे होदों बेखौ जोङो इउटिउब चेनेलाव नुनो मोनदों आरो बे हिसाबै नोंथाङा एबसुनि लिडार प्रेसिडेन्ट जानाय समाव सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो नोंथाङा बोरै लाख लाख थाखा नोंथांनि एकाउन्टाव थाखा थाखो आरो गोबां दामि दामि गारि इन'भा स्कर्पिय' गारि बोरै नोंथांनाव थाखो आरो हाजार बिजार जायगायाव नोंथाङा गोबां हा हु बोरै माने सोरजिखो सासे एबसुनि प्रेसिडेन्टनाव बेबादि सम्पति मारै थाखो नोंथाङाथ' जाख्ल'आखैमोन हाग्रामाया जाख्ल'दोंमोन नाथाय नोंथाङा रावनिबो थाखा जाख्ल'आलासेनो गभर्नमेन्टनि थाखा जाख्ल'आलासेनो बोरै एसेबां सम्पतिनि नोंथाङा बोरै मालिक जानो हाखो हाग्रामानि जाख्ल'नायखौल' लुयो थारमाने नोंथाङा जाख्ल'योबा सिन थायो फोरमान जायो नोंथाङा निश्चय सोख्ल'यै दिनै नोंथाङा गुफुं नोंथाङा गोबां सम्पतिनि बिगोमा दिनै बिबारफ्राव बेरे सिखिरि दाउ फिसाफ्रा सोबनानै जायो बाहाय बिबारहा जेबो खथि जाया गाया जिया बे हिसाबै बिबारनि बिदैखौ जे सोबख्ल'नानै बेरे सिखिरिया जालांबाय दाउमा दाउसाफ्रा जालांबाय बेखौ जेबो फोरमान थाया थिग बेबादिनो नोंथाङा जे सिं सिं थाखा जाख्ल'आबाथ' बेबादि एथ' गारि घरा 6-7टा बेंक एकाउन्ट थाया बिदि 60-74 लाख सम्पति थाया होमबा नोंथाङा जाख्ल'आलासिनो निश्चय सोबख्ल'नानै सिं सिं सोबख्ल'नानै रावबो मिथिया जेबो फोरमान थायालासे सोबख्ल'नानै नोंथाङा देरखोमानानै दं होमब्ला नोंथाङा माथो फाराग जाखो हाग्रामाया जाख्ल'ग्रा नोंथाङा सोबख्ल'ग्रा बिदै सोबग्रा नोङो आंनि एनालाइसिसआव आं बेखौ नुदों खारन जोंबो गभर्नमेन्ट सानसे समाव साख्रियालामोन गभर्नमेन्ट साख्रि लानानै जों बेबादि सम्पति सोरजिनो हायाखै 38 बोसोर साख्रि मावब्लाबो जोंनाव बेबादि 50 लाख 60 लाख 70 लाख 80 लाख थाखा जोंनाव गैया आरो हा हुबो जों बिदि सृष्टि खालामनो हाबाय नोंथाङा सासे एबसुनि लिडार जानानै स्टुडेन्ट लिडार जानानै माब्रै एथ' सम्पतिनि बिगोमा बोरै जानो हागोन नोंथांनि हिनजावा मा साख्रि मावोमोन साख्रि मावब्लाबोथ' बिदि एथ' 60-70 हाजार 72 लाख थाखा बेंकआव थाया सम्पति थाया हा हु सोरजिनो हाया आंथ' खोनादों नोंथाङा दाबो क'क्राझारावबो गोबां हा लाबाय होननानै होमबा बेफोर हा लानाय कौटि थाखानि हा माब्रै नोंथांनि थाखाय सम्पद जाखो होमब्ला हाग्रामाखौ जाख्ल'ग्रा बुंनाया होमबा नोंथाङाबोथ' निश्चय जाख्ल'आबाबो सोबख्ल'नानैसो नोंबो देरदों आं बेखौ बुंगोन बेनिखायनो फैगौ 2024आव MP इलेक्शन फैगासिनो दङ बिनि आगोल नोंथांमोनहा बर' जाथिया जुदि बोरैबा खायदाजों खौसे जानो हायोबा हाग्रामा महिलारि BPF आरो UPPL ज' खौसे फैनानै बर'फोरनि गेजेराव
सासे जुदि एमपि जोङो दैथायहरनो हायाबा आरो जुदि नब सरनिया बा हिरा सरनिया बर' सुरक्षा समिति दा जिएसपि जाबाय गण सुरक्षा समितिया देरहालांबाय थायोब्ला बे जोंनि बर' हारिनि थाखाय ट्राइबेल हारिनि थाखाय बेसेबां खथि जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ जों खावलायो गावजों गाव निन्दा होलायलायबाय थायालासेनो मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैबाय सोरबाबा जाख्ल'ग्रा सोरबाबा सोबख्ल'ग्रा एखे बराबर सम्पतिनि मालिक नोंथांमोनहा गाव गाव व्यक्ति सार्थखौ बाद होनानै फैगौ 2024नि एमपि इलेक्शननि आगोल कमप्रमाइसआव फैलायलायदो खौसे जादो रायजोखौ ज' बुथुमफिनदो जों ज' गोरोबबाय होननानै बे रोखोमै इयुनाव ज' जानानै बिटिसिखौ आगोलनि बादि पावारखौ लाबोफिनजोबनानै 6 सिड्युलनि आन्दाराव बर' रायजोफोरखौ मोजाङै खुंफिनदो जों बेखौसो दा लुबैदों गावजों गाव सोंखारिलायबाय थानानैबो जाया आरो बुङाब्लाबो जाया आं दिनै रन्जित बसुमतारीनि साख्रि होनाय खोथाखौ मानो बुंदों बिथाङा निजेनो माने कमान्ड होदोंमोन इउटिउबाव राकेश ब्रह्मआ जानला मोनला खोथा बुङो बेयो बन्द खालामनांगौ बेबादि बुंलायनायजों खौसेथि फैया नोंथांमोनहा दा बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ मोजां लाइनाव सायम लाइनाव भद्र लाइनाव बुंलायदो हाग्रामा महिलारिजोंबो रायलायदो हाग्रामा महिलारि बिथांखौबो आं खावलायगोन प्रमद बर'जों रायलायदो जों बर' जाथिया जों खौसे जानानै नाजायाबा मालाबाबो गुबुना जोंनि थाखाय जोंनो माने जिनिसफोरखौ बानायनानै होआ जों जयै खौसे जाब्लासो गुबुन हारिया जोंजों मदद होगोन गुबुन हारिया मदद होयोबासो जोङो देरहासारगोन अब्लासो जोङो जोंनि थांखिफोरखौ जाथिनि समस्याफोरखौ सुस्रांनो हागोन बेनिखायनो दिनैनि दिनाव राकेश ब्रह्मआ बिथाङाबो गाज्रि बुंनायखौ बन्द खालामनांगौ रन्जित बसुमतारीयाबो गाज्रि बुंनायखौ बन्द खालामनांगौ आरो नंखाय फाला फोसावनाय साख्रि होगोन आरि होगोन मिथ्या प्रपागान्डाखौ बन्द खालामनांगौ आरो फैगोन 2024आव नोंथांमोनखौ जयैनो बर'नि बिथोराव सासेल' केन्डिडेट होनानै एमपि देरहा होगोन आं बेखौ मिजिंथिदों नङाब्ला जों जाथिया माने बिराद अलखदाव दं हिरा सरनिया गावखौ देरहागोन होननानै बिखाफोर दाननानै खोथा बुंगासिनो दं बिथाङा बुंदों एबारनो गावना रासिन क्लियार आगोलनिफ्राय साबसिनबाव दा हिरा सरनियाखौ जों सानसे दैथायहरबावनो जाय मानसिया बर' हारिनि एगेन्स्टै गाज्रि खोथा बुङो ट्राइबेलनि सिटआव देरहानानै अना ट्राइबेलनिसो खोथा बिथाङा बुङो दा बेखिनिखौनो आं दिनै रायजोफोरनि सिगाङाव आंनि गोसोनि साननाय बे बाथ्राफोरखौ बुंफोरनाय जाबाय गोरोन्थि जायोबा क्षमा गोजोन्थों गाहाय सिगनेटरि रन्जन दैमारि बिथांखौ बे बिटिआर एकर्डआव मा खालामखो बिथांखौ दिल्लीयाव लांनानै सहि होनो लांबाय दिनै एनडिएफबि फेक्सनाबो दिनै बिनि सिगनेटरिमोन बिनि सिटखौ रन्जन दैमारिखौ सहि होबाय वेरेस बे एकर्डआव लिरनाय थानांगौमोन मा लिरनाय थानांगौमोन जे रन्जन दैमारि आरो जेसेबां बिनि केडारफ्रा जेलाव दं बिसोरनि जेसेबां हाइनियास केस एबा नन हाइनियास केस बे जिनिसा गासिबो उद्र जाजोबनांगौ रन्जन दैमारिखौ फ्रि खालामनांगौ आरो जेसेबां जेलाव दङ भुटानाव बा आसामाव जेलाव थानाय एनडिएफबि केडारखौ हगारनांगौनि खोथा बाहाय उल्लेख थाखानांगौमोन खिन्थु बेखौ मानो सोफानो हादिया मानो सोफादिया आंथ' सानदों रन्जन दैमारिखौ सख'यैयाव बिराद मोनसे बेवहाय षड़यन्त्र दङ रन्जन दैमारि माबानि एनडिएफबिनि सिपआ जुदि जेलनिफ्राय गयोबा बिथाङासो सिप जागोन नामा बे सन्देहआ जोंना प्रमद बर' बिथांनाव निश्चय दंमोन आरो नंखायनो बेखौ सख'जानाय नङा बेखौ जेलावनो दोननांगोन नङाबा आंनि सिप जानाय थांखिया जाफुंनाय नङा बेखौ बियो हिमन्त बिश्व शर्माजों सिं सोलो खालामनानै बेखौ दाबो जेलावनो दोनबाय थादों आरो दोनगोन बेवहाय गबिन्द बसुमतारीयाबो दंफायो गबिन्द बसुमतारीयाबो सानदों रन्जन दैमारि फैयोबा आङो डेपुटि चिफखौ मोननाय नङा दा बे हिसाबै बिथांमोननि षड़यन्त्रनि सालाव गोलैनानै रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जेलावनो दङ बिथाङा दिनैबो उदां जानो हायाखै जाय खामानिखौ दिनै दुलाराय एनडिएफबिनि केडार बर' रायजो राजाफ्रा मोजां मोननो हायाखै दा प्रमद बर'खौ आं सोंगोन जे रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव सोफिननायाव नोंथांनि हात गैयाना नोंथांनि आखाइ गैयाना निश्चय दंथारो नङाब्ला नोङो बिथांखौ दिल्लीयाव लांनानै सहि होखांनायनि उनावहाय बेखौ जे जेलाव दोनफिननांगौ बेखौ एकर्डआवनो सोफानो हायोमोन
नाथाय नोंथाङा सोफायाखै बेखौ। प्रमद बर' बिथांखौ आङो बुंनो सानदों, बिथाङा गोदो गोबां समाव ससियेल मिडियानि गेजेराव बा बहाबा मिटिंनि लेक्साराव बुंदोंमोन, बले रायजोफोर बर'लेण्ड मोनाबा आंनो MLA EM MCLA नाङा, MCLA नाङा, EM नाङा, आङो बर'लेण्ड मोनाबा बर'लेण्डनि आङो गावबुराबो जाया होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथांखौ मा नुखो जोंलाय, एखेबारे खम समायनि गेजेराव हांखोदावरा सवा सस्लाबा मोजाङै नायबिजिरा मुङा, BTC एकर्डनि दफाफोरखौ स्टाडि खालामा गारा, BTR एकर्डखौ सोरनिबा ड्राफ्टिंआव जानला मोनला सहि होनानै गावखौ सिगनेटरि होनानै गाव बिनि गाहाय जानानै सिट जानायनि हांखुर जानानै एग्रिमेन्ट खालामनायखौसो जों नुदों। बिथाङा जुदि जात बर'नि लिडारबा, नेशनेलिस्ट बिथाङा जुदि लिडारबा, गमामायै बर' जातिखौ सिबिनो लुबैनाय सेन्टिमेन्टनि मानसिब्ला बियो मालाबाबो बे एकर्डखौ माने सहि होनो नाङामोन। आरो जुदि सहि होदोंब्ला आं नंखायनो आगोलनियाव स्टेटमेन्टआव होदों, बाइटआव होदों जे नोंथाङा जुदि बुजिनानै होदोंब्ला नोङो जोलैनि हांगार देशद्रहि नोङो, आरो बुजियालासेनो होदोंबा नोङो इडियट जागोन, बुरबक जागोन होननानै बुंदों। दा दिनै बे बाथ्राफ्रा रोखा रोखा सैथो होननानै प्रुभ जादों जे नोंथाङा बेबादिनो मिथिखा हसिखा जोंनि बर' रायजोखौ थगायनो थाखाय नोंथाङा बे एग्रिमेन्टखौ खालामदों। आरो नोंनि थांखिया सिफ जानायल', हाग्रामाखौ होख्लायनानै माब्रै BTCनि सिफ जागोन नोंथाङा बेल' सिन्था दंमोन। निश्चय बर' रायजोनि गांनाय उखैनाय, बेनि थांनानै थानाय, बेनि मान मर्यादा, जातिनि सन्मान नोंथांनाव हयथ' जेबो बेनि फारसे गियान गैया। 2003 लेजिस्लेटिभ, एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावार होनाय जादोंमोन, नाथाय BTRआव बे पावारा गैया। जायनिफोराव लेजिस्लेटिभ पावार थानायखाय BTCआव ब्युरोक्रेटिक सेटआप दंमोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दैदेननायाव गोबां सेक्रेटारिफोर, जइन्ट सेक्रेटारिफोर, डेपुटि सेक्रेटारिफोर आरो आन्डार सेक्रेटारिफोरहा अफिसियेल खामानिफोरखौ मावफुंसारजोबनो हादोंमोन। BTC एकर्ड 2003 बेनि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि सिफखौ डाइरेक्ट सिफ होननाय जादोंमोन। 12 जनिया मोनसे एग्जिकिउटिभ काउन्सिल दंमोन आरो बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि सिफखौ डाइरेक्ट सिफ बुंदोंमोन। BTC 5.2 बे क्ल'जआव दङ जे BTCनि सिफखौ सिफ आरो डेपुटि सिफ, दा सिफ आरो डेपुटि सिफ सानैखौबो केबिनेट मिनिस्टार रेंक होदोंमोन, अर्थात आसामनि केबिनेट मन्थ्रिनि एखे मर्यादा होनाय जादोंमोन। नाथाय BTRआव बे जिनिसा गैया। BTRनि खुनु दफायाव बिनि CEM प्रमद बर', डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीखौ केबिनेट मिनिस्टार होनाय गैया। उनावहाय जों खोनानोसो मोनदों, जों नुवाखै, गभर्नमेन्टखौ प्रेसार होनानै नटिफाइ खालामनानै माने प्रमद बर' CEM खौ केबिनेट रेंक होदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। नाथाय BTCआव 5.2 क्ल'जआव बे स्पष्ट दंखायोमोन। BTC 5.3 दंमोन, BTC एकर्ड 2003 दंमोन जे BTCहा बेनि 40टा ट्रेन्सफार साबजेक्टनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय BTC एकर्डनि दारै 40टा जे साबजेक्ट हरदों बा डिपार्टमेन्ट हरदों, बे डिपार्टमेन्टनि गासिबो रोखोमनि अफिसारनि फुल कन्ट्रल पावारा, टटेल कन्ट्रलिं पावार अफ स्टाफ of the officers and office staff BTCनिखौ BTC अथ'रिटिया फुल कन्ट्रल दंमोन। नाथाय BTRनि जेनाखि अफिस स्टाफ एमप्लयिफोरखौ कन्ट्रल खालामनायनि पावार बेवहाय होनाय गैया। अब्ला नोंथांमोनहा नायदो BTCआव मा पावार दंमोन आरो BTRआव बे जिनिसा जोबफैजोब्बाय। BTCनि 5.4 क्ल'जआव दंमोन BTCआ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो दंमोन। सेलेक्शन बर्ड दानानै बे हिसाबै हाग्रामा महिलारिया सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड दानानै बाहाय चेयारमेन मेम्बार गोबां माने मोनसे बर्ड दानानै एपइन्टमेन्ट इन्टारभिउ लानानै एपइन्टमेन्ट होनो हादोंमोन। नाथाय दानि BTR एकर्डआव बेबादि सेलेक्शन बर्ड दानायनि मोनसेबो बेवहाय उल्लेख गैया, मोनसेबो धारायाव बेखौ लिराखै, जायनिफोराव बिथांमोनहा
दिनैसिमबो सेलेक्शन बोर्ड दानो हयथ' हायाखै आरो हादोंब्लाबो जों खोनादों माबा प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो बेनि चेयारमेन जादों दुनियायाव मालाबाबो मोनसे सेलेक्शन बोर्ड बा मानिबा बोर्डआव गभर्नमेन्ट जेनाखि अफिसार बे चेयारमेन जानाय रेकर्ड गैया होमब्ला प्रमद बर'आ बबे खर'जों प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ माने सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बोर्ड CRB दानानै माबोरै बिनि चेयारमेन खालामखो दा बे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ पाब्लिक मानसियासो बिनि चेयारमेनखौ जानो हायो दा माबोरैहाय सासे गभर्नमेन्ट अफिसारखौ नारसिननानै बिथाङा गावनि BTR बा BTC नि रायजोफोरनो माबोरै साख्रि होनो सानदों जेखि पलिसि लाया मानो जेखि सेलेक्शन खालामा मानो बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बिथाङा बोरै नारसिननो हागोन गतिके बिथांनि बे पलिसिया माने एसे जाम्बानिसो खामानि जादों जे गावनि मानसियानो चेयारमेन जानो हायाखै गावनि मानसियानो मेम्बार नङा गासिबो गभर्नमेन्ट अफिसारफ्रासो मेम्बार होमबा माबोरै नोंनि मानसिफोरखौ नों बोरै सेलेक्शनाव बोरै लाबोनो हागोन दा बेनिफ्राय जों नुदों बे सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बोर्ड जानानै इन्टारभिउ लायोब्लाबो प्रमद बर' बा बिसिनि EMफ्रा बेवहाय जेबो कर्तृत्व थानाय नङा गावनि मानसिखौ गावनि हारिखौ बिथांमोनहा थिसननो हानाय नङा आरो आंथ' सानदों जोंना हाग्रामानि दिनाव 70% 75%आ ट्राइबेल मानसिया साख्रि मोनदोंमोन दानि बे सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बोर्डआ बोरैबाफोर जुदि इन्टारभिउ लायोबा बेवहाय एज पार द रिजार्भेशन सिस्टेम अफ ट्राइबेल्स अर्थात 10% खौल' बिथांमोनहा मोननो हागोन